फैसानि आंखाल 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 मुलुगाव सेंग्रा सिख्लानि आंखाल सहर बेरायब्ला गोसोआ आंनि सिख्ला मोजां नुबोला फाग्ला जायो टाउन सहर बेरायब्ला आदि मद बिखा फान्दां नुयोब्ला गोसो आंनि 5 मिनिट जखम जायो 3 रोजा 4 रोजा 5 रोजा नुबोला सिख्लाफ्रा अननायखौ होयो आंनो आजां गाजा आंनो आजां गाजा सोरबाया बेरायदों MLA MP कन्ट्रेक्टारावला बेखार सेंग्राजों इन'भा आर्टिका गाखोनानै पुन्सिलिं दार्जिलिं बेरायना सिख्लाफ्रा बावगोमालाङो 20 रोजा 30 रोजा मोनोब्लानो दानि जुगनि सिख्लाफ्रा अननायखौ होयो आंनो आजां गाजा आंखाल आंखाल मुलुगाव थाखा फैसानि आंखाल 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 मुलुगाव सेंग्रा सिख्लानि आंखाल